इउ एन एकाडेमि जि फरायसालि, गासै फ्राय बेयाव 21 आरो गुबुन गुबुन बर' मिडियामनि सोलोंसालिबो जायफोरो माने बेखौ सालायबाय थादों। बड' इडुकेसन ट्रास्ट, बे मोनसे ट्रास्टनि गेजेरजों एकाडेमिक टेक्स्ट बुकनिफ्राय लानानै बिनि जि टिसिं लार्निं आरो लोगोसे फोरोंगिरिफोरनो, बिथांमोननो वार्कशप आरो ट्रेनिं होनायनि बे गासै सिस्टेमखौ बिथांमोना खालामनानै लादों। आरो दिनै बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै टंला इउ एन एकाडेमियाव जाहाथे फोरोंगिरि बिथांमोनखौ मर मटिभेसन आरो बिनि सायाव मोनसे रिफ्रेसार, बे ट्रेनिंनि गेजेरजों रिसर्स पार्सनखौ लाबोनानै जाहाथे बे रिसर्स पार्सनफोरा गाइडेन्स होनो हायो बा बिनि माखासे सलुसन, गोदान आइडिया, जायफोर टिचारफ्रा अलरेडि फोरोंबाय थादों। स्पेसियेलि बेयाव इंलिस साबजेक्टनि दिनै बे ट्रेनिं बा वार्कशपा जादों आरो बे इंराजिखौ मर माने जोङो इफेक्टिभलि बा फाउन्डेसन लेभेलनिफ्राय जों बोरै साबसिनै बेखौ फोरोंनो हायो, बे बाथ्राखौ लानानै बेयाव दिनै स्पेसियेल मोनसे साननैनि हाबाफारि। आरो बे हाबाफारियाव जायफोर फेकाल्टिया बाहागो लाफैदों, एराउन्ड माने 100 एबभ, माने इंलिस साबजेक्ट फोरोंग्रा गुबुन गुबुन इउ एन एकाडेमि बा गुबुन गुबुन इनस्टिटिउसननि टिचार्सफ्रा बाहागो लाफैदों। बेखेवनो लिंहरदोंमोन, आं बेखेवनानै होबाय। बर' मिडियामनि गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय बा कुवालिटि इमप्रुभमेन्टनि थाखाय इउ एन एकाडेमिया खोब कमिटेडलि खामानि मावगासिनो दङ। आरो जायफोरो प्राइभेट स्कुल, इंलिस मिडियाम बा गुबुन गुबुन मिडियाम, बेजों मोनसे कम्पिटिसनाव थांनानै बर' स्टुडेन्टफोरखौ बर' मिडियामनि गेजेरजों best of the best education होनानै जोङो बे स्टुडेन्टफोरनि केरियारखौ बोरै दानो हायो बा बिथांमोनखौ जोङो साफा साफा मोजां सुबुं बोरै दानो हायो, बिनिनो मोनसे बे गोथौ आरो गुवार सिन्था। आरो बड'फानि आदर्श आरो जि मोनसे सान्थौजों जोनोम मोननाय आरो बिनि आदर्श आरो सान्थौखौ फोथांनानै लाखिनायनि बे मोनसे गोथौ थांखिजों इउ एन एकाडेमिया गायसनजादोंमोन। असमिया मिडियामनि थाखाय जेरैबायदि जातिय बिद्यालय शिशु निकेतन दङ, गुबुन गुबुन प्राइभेट इंलिस मिडियामफ्रा गावबा गाव मिसन आरो भिजनखौ लानानै आवगायदों। आरो इउ एन एकाडेमिया जि मोनसे ट्रेकजों 10 बोसोर, 15 बोसोर बा गुबुन गुबुन जायगायाव गायसननाय जि मोनसे गोलाव मोनसे जारनिजों फैबाय, दिनै बिथांमोनाबो सामार भेकेसननि समाव आरो नैबे एनुवेल एग्जाम जोबखांनायनि गेजेराव टिचार्सफोरखौ लानानै जि मोनसे ग्रुमिंनि खामानि मावदों, बियो थारैनो फैबाय थानाय समाव जोंनि फिउचार जेनेरेसन, जोंनि स्टुडेन्टसफोरखौ बांसिन मोजाङै फोरोंनायाव आरो बिसोरो सोलोंनायाव मदद मोनगोन आरो टिचार्सफ्रा खोब इफेक्टिभलि कमिटमेन्टनि गेजेरजों फोरोंनायनि थाखाय बिथांमोना गोदान गियान मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो बियो गोनांथि दङ, बियो टाइमनिनो मोनसे आपिल। आरो बड' इडुकेसन ट्रास्ट, बे ट्रास्टआ आरो बे ट्रास्टनि गेजेरजों गासैबो खामानिखौ बिथांमोना मावदों। आं खावलायगोन जे जिखिनि एकाडेमिक लेभेलाव बा टेक्स्ट बुकनि लेभेलाव, रिसर्सनि लेभेलाव जिखिनि सापर्ट नांगौ, गभमेन्ट साइडनिफ्रायबो इउ एन एकाडेमिखौ सापर्ट होनायनि प्रयजन दङ। आरो बे सापर्टखौ काउन्सिल सरकारा जाहाथे उननि समाव होलांगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। खारन बेखौ जोङो मोजाङै फोथांनानै लाखिनांगोन, होमबासो सरकारि स्कुल, भेन्सार स्कुलजों लोगोसे बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल जिखिनि गायसनजाबाय दासिम, बे स्कुलफोरखौ मोजाङै जोङो लाङोब्ला बर' मिडियामनि फिउचारखौ जोङो आरोबाव साबसिन आरो राफोदसिन जों खालामनो हागोन। बेराफारसेथिं जों नुबाय दिनै बर' मालायगावबो थैबाय, भेरगावबो बेबायदि थैनो थांगासिनो दं। दा बे बेलायाव मा होनो? बर' मिडियामनि जिखिनि सरकारि स्कुल दङ, बेयाव एनरलमेन्टआ खमायलांदों। एनरलमेन्ट खमायलांनायनि थाखाय जोङो स्कुलखौ सरकारा दिनै माने मार्जार खालामनाय बा एमालगेमेसन खालामनायखौ जों नुनो मोनदों। बे बाथ्राखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ। गभमेन्टखौ जोङो बुंदों जे खुनु कारनाव गंसेबो बर' मिडियाम स्कुला जाहाथे थैया। खिन्थु जेराव स्टुडेन्टआ निल जाबाय, बेयाव टिचाराबो रिटायार्ड जाबाय, सोरबा बेयाव डेथ जाबाय, बे स्कुलफोरनि अबस्थाया दिनै मोजां नङा। टिचार्सआ दङ, खिन्थु स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ 10 जननि गाहायाव। सिंगोल डिजिटआव फैबाय। माखासे स्कुल दङ जेराव स्टुडेन्टआ साफिसियेन्ट दङ, खिन्थु टिचार एपइन्टमेन्टआ बेयाव सिंगोल टिचार जानानै दङ, जिर' टिचार जानानै दङ। दा बेबायदि जेंनाया जाहाथे जाया, बेखायनो काउन्सिल आरो स्टेट मोननैखौबो जोङो खावलायबोदों आरो बिथांमोना जोंनि दाबि बायदियै माखासे खामानिखौबो मावबोदों। खिन्थु 100% दिनैबो बे मिट जायाखै, खारन टिचारनि एपइन्टमेन्टआ डिले जादों, टाइमलि जायाखै। दा बे साफिसियेन्ट जायैनि थाखाय बे मोनसे इमबेलेन्सा नुजादों। फारसेथिं स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खमायनायनि थाखाय गारजेनफोरा कनफिडेन्स गोमादों नामा, बा गारजेनफोरनियाव बे कनफिडेन्स बिल्डआपआ मानो फैयाखै, बे बाथ्राखौ लानानै जोङो आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोनसे टाइटेलनि गेजेरजों, सोलोंथाइनि जे मोनसे जांख्रिखांनाय, बे टाइटेलनि गेजेरजों जोङो दिनै केम्पेइन खालामदों। गारजेनफोरखौ बुंदों जे गोदानै जायफोरा गथ' गथायखौ स्कुलाव होनो गोनां दङ, बिथांमोना जाहाथे गावबा गावनि गथ' गथायखौ बर' मिडियाम स्कुलाव होयो। खारन राष्ट्रिय शिक्षा नितिया बुंदों जे नेसनेल इडुकेसन पलिसिया मादार टां मिडियामनि सायाव इम्परटेन्स होदों। जेराव मध्य प्रदेशआव मेडिकेल इडुकेसना नोङो बिमा रावाव जाबाय, इन्जिनियारिंनि थाखाय खामानि मावगासिनो, आरो बे टाइमाव आसाम सरकारा जेराव इंलिसखौ इम्पस खालामनो नागिरदोंमोन साइन्स आरो मेथ्सआव क्लास 6आव, खिन्थु बिथांमोना बेखौ उइद्र' खालामनानै देग्लायनि एप्रिल दाननि जि टेक्स्ट बुक 6 आरो 7आव बथ साइन्स आरो मेथ्स बर' आरो इंराजि, एसामिस इंराजि bilingual as per the National Education Policy बायदि बिथांमोना बेखौ होनो बायध' जाबाय। दा बेखायनो दिनै मिसिं, राभा, टिवा गुबुन गुबुन मिडियाम दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों। बिथांमोना बर' मिडियामखौ बा एसामिसखौ नुनानै साहस खालामनानैसो दिनै स्टार्ट खालामनो नागिरदों राष्ट्रिय शिक्षा निति बायदि। खिन्थु बर' मिडियामनि दिनै जोङो जि एलिमेन्टारि लेभेलनि जि मोनसे चेलेन्जेस, जि मोनसे जि प्रब्लेमजों जों जि काउन्टार जादों, बेयाव गारजेनफ्राबो रल लानांगोन, कमिउनिटिया रल लानांगोन आरो बयबो रल लायोबा जों बेयाव देरहासार जागोन। दा बेखायनो स्कुल थैनाया जोंनि थाखाय चेलेन्जिं। खुनु कारनाव स्कुला जाहाथे थैया आरो बिनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन आरो गावबा गावनि गथ' गथायखौ जोङो लकेलावनो best of the best education होनायनि थाखाय खामानि मावनांगोन। फारसेथिं जोङो नायदों जे जोंनि बर' सुबुंफोरनि जोनोमनि संखियाबो एसे माने खमायबोदों, जायनि थाखाय जिखिनि संखियाव सिगांनि स्कुलफ्राव नाम्बार्सआ थायोमोन, बे माने बार्थ रेटआ खमायनायनि थाखायबो नाम्बार्सआ खमायदों। आरो जायफोर कनसियास, जायफोरा बिराद माने मोनसे एसपिरेसन दङ, बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गावबा गावनि गथ'खौ हरनाय जों नुदों। खिन्थु जों सानो जे इडुकेसना जेरावबो एखे आरो सरकारि स्कुलखौ जोथोन लायोबा बेयावबो मोजां इडुकेसन मोनगोन। प्राइभेट बर' मिडियामनि स्कुल, इउएन एकाडेमि, बाथौ सोलोंसालि गुबुन गुबुन दङ। जायफोरा एफर्ड खालामनो हायो, बे स्कुलफ्राव होनानै बेस्ट इडुकेसन मोननो हायो। बर' मिडियामनि भेन्सार स्कुल दङ, बिसोरबो थैहां माने मिरु जिरु जानानै दङ। खिन्थु खुनु कारनाव जाहाथे थैया, प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि मोनसे एजेन्डा दङ, बेयाव जाहाथे जोङो बे स्कुलफोरखौ निड बेसआव जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन।